बड'लेण्ड हालामाव मोनसे थाखानाय नेशनेल पार्कखौ लाफानानै मानगोरिया प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 2021 मायथाइयाव रायमना नेशनेल पार्कआ गोदानै दाफुंजादोंमोन आरो थांनाय 15 आगस्टनि डिक्लारेसन बायदि सिकनाझार हाग्रामा एबा सिकना जोहोलाव हाग्रामाखौ लानानै दिनै दाखालि जोंनि आसाम गभर्नमेन्टनि जा केबिनेट डिसिसन बे डिसिसननि गेजेरजों सिकनाझार हाग्रामाया बा सिकना जोहोलाव हाग्रामाया फाइनेल जानानै फैबाय। गतिके बे जोंनि बड'लेण्ड हालामनि जि मोथांखोर मिथिंगायारि सृष्टि खालामनाय बा नुथायखौ जोङो जुगामि खालामनायनि हाबाफारि बे जोंनि सरकारनि दिनाव मानगोरिया प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जाफुंना फैबाय। बेखौनो आं गभर्नमेन्टनि जानानै बुंथिनो नागिरदों दे जोंनि बिटिआरनि बर'फोरखौ लानानै गासै जाथि जनगोष्ठिया दिनै हाग्रा बिफानखौ रैखाथि होनाय आरो जोंनि गासै सम्पदफोरखौ मिथिंगायारि सम्पदफोरखौ रैखाथि होनायनि थाखाय सांग्रां जादों। बेनि थाखाय जोङो गभर्नमेन्टनि जानानै साफ्रोमबोनिसिम धन्यबाद होगोन। मोनसे बाथ्राखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंथिबावनो नागिरदों जे जोंनि बिटिआर सरकारा सावरायनाय बायदियै जोङो बावैसोनो फैगौ वाइल्ड लाइफनि मिथिङाव मानगोरिया चिफ सारआ बाहागो लागोन। बे बाहागो लानायाव जोङो 3 वाइल्ड लाइफ जोङो सृष्टि खालामबावनो नागिरदों। अलरेडि जोंहा दा 3 नेशनेल पार्क जाबाय, 2 वाइल्ड लाइफ सेंचुरि दंखायो आरो गुबुन 3 जों वाइल्ड लाइफ सेंचुरि बानायनो थांगासिनो दङ। बे वाइल्ड लाइफ सेंचुरिया फिसा फिसा जागोन, नाथाय बर'नि जारिमिनारि माखासे मुंफोरखौ लाफानानै बे वाइल्ड लाइफखौ जोङो सृष्टि खालामनो नागिरदों। ओंखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जायखिजाया मानसियानो इनक्रस खालामनानै जोंनि हाग्राखौ बा हाग्रामाखौ रैखाथि होनायनि थाखाय खामानि मावनायाव हेफाजाब होनो हायो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायदों। गुबुन मोनसे खोथाया जादों दिनै भारतनि बा बुहुमनि गुबुन गुबुन थावनिनि मानसिफ्रा फैनानै जोंनि बड'लेण्डआव मोनसे बाथ्राखौ रायलायनायखौ जोङो खोनानो मोनदों। थांनाय दैथि लिग फेस्टिभेलनि जा दावबायारिफोर बाहागो लागिरिफोर बिथांमोनाबो होनदों जे बड'लेण्डनि जा मिथिंगा बे मिनिफैनो मिथिंगानि महरखौ नुयोब्ला बड'लेण्डखौ नागारनानै थांनो बायो आरो बियो खोब एभारग्रिन मोनसे हालाम होननानै बुंथिनाया जोंनि गोसोखौ बिराद थुलुंगादों। बेनिखायनो हाग्रा बिफानखौ रैखाथि होनायनि थाखाय सोरबा सासे सानैया मानसिनि थुनज्लायनायनि थाखाय हाग्रा धंस' खालामनायनि नोजोराव दङब्लाबो जोंनि दावबायारिफ्रा जेरै जोंखौ बाख्नायदों, जों गोजौ थाखोनि होनानै जोंखौ जेरै बिथांमोना मान होदों, बेखौ मावफुंनायनि थाखाय बै सासे सानैखौबो ओंखारबोनो थाखाय आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायनाय जादों। जिहेतु सार हाग्रा रैखानि आखायावनो दा बिफानखौ नोंथाङा नेसनेल माहारियारि पार्कफोरखौ रैखा खालामनायाव माबायदि बिफाव लाजानो लुबैयो? ओरैनो माहारियारि पार्क होनोब्ला जोङो मानास नेसनेल पार्कआ जोंहा दंखायो। रायमना नेसनेल पार्कखौ जोङो 2021 मायथाइयावनो दाबाय। दिनै सिकनाझार नेसनेल पार्क बा सिकना जोहोलाव जोहोलावनि नेसनेल पार्कखौबो जोङो 316 स्कुवार किल'मिटार जोङो सृष्टि खालामनो हाबाय। गतिके बेनि गेजेरजों जोंनि हालामखौ मोथांखोर खालामनायनि दायथ'खौ जोङो जेब्लायबो जोंनि सरकारा नोजोर होबोदों। बेनिखायनो जों बे 4 बोसोरनि गेजेरावनो दा जों 5 बोसोराव आखाइ होगासिनो दङ। 5 बोसोरनि गेजेरावनो जोङो 2 नेसनेल पार्क सृष्टि खालामनो हादों बा दानो हादों। गुबुन फारसे बावैसोनो बे 6 दाननि गेजेराव नेक्स्ट MCLA इलेक्सननि सिगांनो 3 वाइल्ड लाइफ सेंचुरि जों बानायनो थांबावगासिनो दङ। बेनि गुबै थांखियानो जादों हाग्रा ओनसोलखौ जोंनि बड'लेण्ड हालामाव जोङो माबोरै मोथांखोर खालामनानै दोननो हागोन, लाखिनो हागोन,
बिनि मिनिखेरेरै मिनिनायजों मुलुगनि दावबायारिफोरखौ जों माबोरै गोसो बोनो हागोन बिनि खामानिखौ जोङो मावलांगोन आरो मावगासिनो दं।